गोबां भट बोखावनो हायो दा नोंखायनो आङो भट बियोब्ला गोबां भट बोखावनो हायो दा बे आं भट बोखावनायखौ बोखावनो सानाखैमोन नालाय दा आंना बेसो जे आङो जोङो इलेक्सन गेलेयाबालानो जोङो गिदिर देरहाबाय बा गिदिर देरहाबाय बा आं देरहानायजों लोगोसे जोंनि बर' जाथिया देरहाबाय आं नोंनो खोन्थाहरगोरनि हा आं गिदिर देरहाबाय इलेक्सन गेलेयाबालानो आं देरहाबाय बे देरहानायखौ माने जोंनि दैदेनगिरिफोरखौ बा जोंनि लिडारफोरखौ बा जोंनि बर' हारिखौ फेजेननानै 10 बोसोर फेजेननानै जानाय हिराचरनियाखौ आं नैबे इलेक्सन नमिनेसन होनाय लोगो लोगो नमिनेसनाव स्क्रुटिनि जानाय लोगो लोगो बे हिराचरनियाखौ आं फेजेननो हाबाय बे आंनि थाखाय बिराद गिदिर देरहानाय बा जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद गिदिर देरहानाय दा बे जिनिसखौ जों 10 बोसोर जोङो बिनि थाखाय जोङो नांहाबनानै दंमोन बा खस्थ' मोननांनानै दंमोन दा इलेक्सन गेलेयाबालानो माबोरै देरहाखो बे जिनिसा जाबाय जे आं इलेक्सन गेलेयाबालानो देरहाबाय खिन्थु आं देरहानाया एमपि जानानै देरहानायनि नङा एमपि जानाय नङा आङो जे दा इलेक्सन नमिनेसन होदों एमपिनि खिन्थु आं एमपि जानाय नङा आं एमपि जानायनि एमपि जायाबालानो खिन्थु आं देरहाबाय खिन्थु दा आं देरहानाय लोगो लोगो जोंनि बर' सासे एमपिया देरहालांबाय बेसो सासे बर' सोरबा गुबुन जिखुनु पार्टिनि मानसियानो जाया मानो जोंनि सासे बर'आ देरहालांबाय बेनि थाखायसो आं दा बे जिनिसखौ आंनि देरहानाय माने सोरबा सासे मोनसे पार्टिनि देरहानाय सोरबा इउपिपिएल जानो हागौ सोरबा बिपिएफबो जानो हागौ सोरबा कंग्रेसबो जानो हागौ जोंनि बर' मानसिया बै देरहालांनाय मानो होनबा जाय जिनिसखौ जोंनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा फेजेननो हायाखैमोन बेखौ दाख्लैनि इलेक्सन नमिनेसन होनानै स्क्रुटिनि खालामनायावनो जों बे हिराचरनखौ फेजेनबाय नङाब्ला बे स्क्रुटिनियाव आं हमथायामोनब्ला बे नबचरनिया इलेक्सन गेलेबावनो मोनसिगौमोन आरो गेलेबावनो मोनोबा बे देरहालांबायमोन दा बेनो दा जों बेखौ आङो होबथानो हाबाय बिनि गेलेनायखौ होबथानो हाबाय ओंखायनो जों बिराद गिदिर देरहानाय जाबाय इलेक्सन गेलेयाबालानो देरहाबाय खिन्थु बे देरहानाया एमपि जानायनि नङा दा बे जाय इलेक्सन एमपि जानो थाखाय दा नमिनेसन होदों बिथांमोननि पार्टिफ्रा दा सोर साबसिन बर' जाथिखौ सेफगार्ड होनो हागोन सोर साबसिन मावहैनो हागोन बेखौ नोंथांमोनहा सेलेक्ट खालामनो हासिगोन होननानै जांसि बा जोङो बे लामा बा दरजाखौ खेवनानै होबाय बेखौ आं मैयाबो फोसावदिं मेलाव बुंदों आरो मैया मोनसे फोसावदिं मेलाव बुंदों बे मोनसे बैसागुनि प्रग्रामावनो बे मोनसे इलेक्सन टाइमबो बेनो बेवहाय आं बुंदों बे आंनि दैहु सावगारियाव 10 नाम्बार सिरियालाव दैहु सावगारि आंनि बे दैहु सावगारियाव भट होआबालानो जोंनि बर'नि सासे मोजां जायखौ नोंसोरो मोजां मोनगोन जाय माने बर'नि थाखाय मोजां मावगोन बेखौ सायख'ना हरनो हागोन होननानै आङो बे जिनिसखौ फोसावदों आरो बे जिनिसखौ आङो बुंनानै होदों आरो जे नोंथांनि सावगारिया दैहु आंनि सावगारिया दैहु दा बे दैहु सावगारियावबो आंनो होनो नांला मानो होनबा जोंनि बे भेलुवेबल भटखौ जोङो नस्थ' खालामनांला मानो होनबा आंनो गोबां मानसिफ्रानो भट होनो होननानै गोबां गामिफ्रानो आंखौ लेंहरदों खिन्थु आङो बे फोसावदिं मेलखौ खालामथ'नाय जायाखै आरो आङो दाबो फाइनाल डिसिसन खालामाखै दा थाथ' होननानै खिन्थु आं दा लासैनो बुंबाय जे आंनि दैहु सावगारियाव होनांला जाय मानसिफ्रा मोजां जोंनि थाखाय जाथिनि थाखाय आङो सोरबा मोनसे पार्टिखौ बा सोरबा सासे मानसिखौ थांखिनानै बुङा मोजां एमपि जाहैनो हानाय पार्लियामेन्टआव जोंनि बर'नि बा ट्राइबेलनि थाखाय बुंनो हानाय बेबायदिखौ सायख'नानै दैथायहरनायखौ रायजोफ्रा खौसे जालायनानै बा जोंनि पार्टिफ्रा खौसे जानानै जाहाथे देरहालाङो खिन्थु खावनै खावथाम जायोब्ला देरहालांनाय नङा आरो आंबो बोखावबावोबा आङो जेनेबा आं दा बुङोब्ला आं 50% मोनगोन रायजो राजाफ्रा बर' मानसिफ्रा जोंनो 50%खौनो होगोन खिन्थु बै 50%खौ सोरबाया बुफ्लेनानै लानांनो हागौ खिन्थु आं दा बे 50%ल' जों देरहाया बा आं एमपि जानो गोसो गैया जाथ'वा दा ओंखायनो आंबो आंनियाव दाहोसै होननानैसो बुंदों नङाबा आं बर' भटखौ दा आं बांसिन मोनो मानो होनबा गोबां मानसिफ्रा दुखु मोननानै दं गुबुन दस्रा पार्टिखौ दा जे एथ' गिदिर खामानि मावबायब्ला जों नोंनो भट होनोसै होननाय दंमोन आरो दं गोबां दं सार कमेन्ट बक्सआव नुयो मानसिफोरा जेनेबा नोंथांनि
एमपिनि सावगारिया मा होननानै सोंलागासिनो मानसिफोरा आरो नोंथांमोना जे बे एफा गिदिर खामानिखौ मावबाय बिनि उनाव नोंथांमोनखौ मदद खालामनो थाखाय आवगायबोदोंमोन दा अब्ला नोंथाङा बे माबाखौ नमिनेसनखौ अबजेक्सन हमनो थाखायसो होनाय जादोंमोन जाहैबायना सार आङो मेइन थांखिया बेनो जोंनि दावहायानो बेसो जोंनि दावहायानो बेनो जे जों गुबुन हारिखौ बा बे जोंनि अनार ट्राइबेलखौबो जों होबथाग्रोनो हायाब्ला जों गावजों गावल' नांलायलायबाय थायोब्ला बेबादिनो थांबावगोन होननानैनो जोङो बेखौ नांनो थाखायसो बे नमिनेसन पेपारखौ नमिनेसनखौ होनाय जादों आरो बेखौ होबथानो थाखायनो जोङो बेखौ जिहेथु जोङो बेखौ जोङो बै माखासेफोर आरो दंबावो दा जे जों नबेल सर'नियानि थाखाय होबथानो थाखाय जोंहा मेइन थांखिमोन दा बेजों लोगोसे आरो गुबुनफोरबो होबावनाय थाबावबाय जों सानदोंमोनबा नबेल सर'नियाल' गेलेगोन आरो बेवहायनो जोङो जोब्बाय सानदोंमोन खिन्थु बे जोबबावाखसै दा जोङो नमिनेसनखौ होनाया बे मोनसे जाहैबाय नबेल सर'नियाखौ जों फेजेननो हाबाय बा बेखौ होबथानो थाखाय जों हाबाय नमिनेसन होनायनि मेइन थांखिया बेनोमोन आरो दा नुबावबाय मा गुबुन दा माखासे उइद्र' खालामबायब्लाबो साबायानो दा मेजर दंबावो बे साबाखौ जों होबथानो थाखायनो आरो बे जों नमिनेसनखौ जों होनाय जादों दा बे साबाखौ नमिनेसन दा जों होबथादों बे होबथानाया इयुननि थाखाय बा दानि थाखाय जोंनि थाखाय खामानियाव होगोन जाहाथे जोङो बेखौ आयेननि बेब'स्था लायोब्लाबो जिहेतु जों अबजेक्सन होखादों नालाय बे जिनिसा जोंना उननि बेलायावबो जोंनो आयेन मायाव हक बा जोंनि माबाफ्राव खाथिहैगोन गोजोननाय थाबाय नोंथांसिम नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय रायजोफोरा मिथिबाय जानांगौ बिथाङा बे बिसायख'थिखौ गावनि लाबा लानो थाखाय गेलेयाखै बिथाङा माखासे खामानि मावनो दंमोन हारिनि थाखाय बेनि थाखायनो बिथाङा बे नमिनेसनखौ होदोंमोन आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला दा बिथाङा गावनि सावगारियाव भटखौनो होआखै नोंथांनि सावगारिया दैहुंमोन दा सार आंनि सावगारिया दैहुंमोन 10 नम्बर सिरियालाव आङो दा जिहेतु आङो एमपि जानो थाखाय गोसो गैया आरो आङो जोंनि नांनांगौआ जोबाखै बेखायनो आङो बे दैहु सावगारिखौ रायजो राजाफ्रा जाहाथे आंखौ मोजां मोननानै जाय भट होनो नागिरदोंमोन बिथांमोनाबो बे दैहु सावगारियाव होथ'आबालानो नोंथांमोननि बिबेकजों माबोरै जोंनि बर' जातिनि थाखाय साबसिन खामानि मावग्रा एमपि नुदोंब्ला नोंथांमोनहा बेवहाय होनो हागोन